बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिटिआर सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL हान्जाया साननैनि हाबाफारिजों खुंनाय केबिनेट आरो मावफुं आफादनि मेला मैया जोबनानै थांबाय। UPPL हान्जाया बे मेलखौ कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जादोंमोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों UPPL दोलोआ खुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा माबोरै जानांगौ आरो फैगौ समफोराव UPPL हान्जाखौ माबोरै गोख्रोंसिन खालामनो हायो बे आयदाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाया जानानै थाङो। मख'नो गोनांदि UPPLनि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव बे हाबाफारियाव फैगौ 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां बिटिसिनि सिङाव थानाय मोननै बियाब गसाइगाव आरो तामुलपुर बिधानसभा बियाबनि बिसायख'थिखौ लानानै गुवारैनो सावरायलायनाय जादों आरो बे सावरायलायनाय हाबाफारियाव मिरु UPPLनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोर आरो गासैबो MLA MCLA बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो बे मेलनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मिथिहोनाय बायदिब्ला फैगौ 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव गसाइगाव आरो तामुलपुर बिधानसभा बियाबनि थाखाय UPPL दोलोआ साखाफारा जाबाय आरो बे मोननै बियाबाव बिजाथि फसंनो थाखाय हान्जानि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। बिनि थाखाय गसाइगाव आरो तामुलपुर बियाबाव बिजाथि सायख'नो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव साबा सोद्रोमानि मोनसे आफादबो दाना होनाय जाबाय होननानैबो बुंथियो आरो फैगौ साननै सानथामनि गेजेरावनो बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनाय जासिगोन होननानैबो बिथां प्रमदआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दानिया आरो फैबावदो कभिड-19 थासारिनि थाखाय गोबाव सम बन्द लाखिनानै दोननाय मानास माहारियारि पार्कखौ दिनै फुंनि 11:30 रिंगायाव बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारीया दिनै गावनि आखाइजों फिथा हास'नानै बेखेवनानै होफिनबाय। मख'थावनादि मानास माहारियारि हाग्रामाखौ फिन दिनै बेखेवना होफिननायनि उनाव बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जालाङो आरो बे मेलाव बाहागो लादोंमोन बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा गौतम दास, ओनसोलनि नायदिंगिरि अमल चन्द्र शर्मा, बारग' NDABनि दैदेनगिरि जि बिदाय आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियावनो बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया बाहागो लानानै बुङोदि जायफोर गोबाव समनिफ्रायनो हादरारि हाग्रामाखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै लादों बिसोरखौ गासैखौबो होख्रांनाय जागोन बे गोख्रों बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंथिनानै होयो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। मोनसे मुगैथाव जाथाय। बाक्सा जिल्लानि सालबारि UPPL ब्लकनि आफादगिरि अखन दैमारि मुंनि सासे सुबुङा सालबारि ब्लक आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरिनि सायाव मुगैथाव जाथाय खालामनाया दिनै सोराङाव फैदों। मोनथिनो मोननायाव आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि गीतानजलि नार्जारीखौ सालगुरि UPPLनि दैदेनगिरि अखन दैमारि मुंनि सासे सुबुङा थाखा होगोन, न' होगोन, गारि बायना होगोन बायदि गोदै रावफोर बुंनानै गाज्रि खामानियाव लांदों एबा जिनाहारि खालामदों होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि बे मुगैथाव जाथायनि सायाव दिनै गीतानजलि नार्जारीनि फिसाय देबेन बसुमतारीया गासै सैथो खोथाखौनो फोरमायथिनानै होदों आरो बे मुगैथाव जाथायनि सायाव एबा गावनि हिन्जावनि सायाव गाज्रि आखु खालामनायनि केस होनाय जागोन होननानै बिथां देबेन बसुमतारीया गोख्रों रावजों बुंथिदों। बेजों लोगोसेनो गुबुन फारसेथिं बिथाङा बुंबावोदि जाहाथे बेफोरबायदि मानसिखौ एबा बे सानै सुबुंखौ UPPL दोलोनिफ्राय दोलोनि दैदेनगिरिफोरा बोख्लायनो नांगौ होननानै बुंथियो आरो बेफोरबायदि मानसिखौ माब्लाबाबो पार्टियाव जायगा होनो नाङा होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावो। मानोना बेबायदि मानसिखौ पार्टियाव जायगा होबाय थायोब्ला बेबायदिनो गाज्रि खामानिखौ मावबाय थानानै पार्टिखौ बरनाम होगोन एबा पार्टियासो बरनाम मोनगोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावो। बेनिखायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदि मानसिखौ पार्टियाव खामानि मावनो जायगा होनो नाङा होननानैबो बिथाङा बुंथिहरो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनै 1 अक्ट'बर थामहिनबा शुक्रबार दिनैनि सानखालि बाक्सा जिल्लानि गरेस्वराव MLA चेयारमेन आलीनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसानाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनो मोननायाव दिनै गरेस्वरनि राजा लामायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय असम जातीयताबादी इयुब छात्र परिषद समितिया जायफोर आसाम सोमावसारनायाव मुंख्लं जादोंमोन बिथांमोनखौ लानानै सनमान खालामनायनि थाखाय बे बेरेखा खुद्रिसानाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिनो हानाय जादों आरो बे खुद्रिसानाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला आसाम सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जादोंमोन बिथांमोनखौ लानानै असनमान खालामनायखौ माब्लाबाबो सहायनो हानाय नङा बे गोख्रों बाथ्राखौ बिथांमोना बुंथियो
आरो बिथांमोना बेजों लोगोसेनो गोख्रों रावै हुमखि होनानै बुङो दि जाहाथे इयुनाव आसाम सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोनखौ लानानै बेफोरबायदि बिबुंथि होबावा बिनि थाखाय MLA सुलेमान आलीखौ गोख्रों रावै बुंथिबावो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।